Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ बरायहरबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' आं दिनै जानायाव लादों अमा एवनाय दालि ओंख्रि थाइबें पियास बानलु लेबु थ' जानायखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम बानलुआ नै बुरजाथार दालि गोथावथार अमाया
Lebu. Lebu.